खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ फैगौ 24 डिसेम्बराव गुवाहाटी खानापारायाव आसाम बिजाब मेला खुंफुंनो साखाफारा जादों। बे फोसावथायखौ फोसावदों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा फ्रेस मोसाहारि बिथांनो उदालगुरि महकुमानि लेन्ड एडभाइजरि बर्डनि मासिगिरि बिबानखौ होबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुन्दनि साखाथियाव गान्जा प्रसेसिं दोनग्रा जायगाखौ बोखांनो हादों, जेराव 124 किल'ग्राम गान्जा हाइड्रलिक जेक आरो गुबुन आगजुफोर बोखांनो हादों आरो गान्जा पेकिं खालामनानै इउपि आरो बिहारसिम दैथायहरो होनना फोरमायथिदों। बे जाथायजों लोब्बा थानाय 2 सुबुंखौ हमनो हादों आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ होनना मिथिहोदों उदालगुरि पुलिस बिफाना। मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्लानि एसपि पदमनाथ बरुवा बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। 2025 मायथाइनि बोसोरसेनि गेजेरावनो जाब्रबथायजों सा 110 सुबुङा जिउ खहा जानांदों होनना एसपि बिथाङा फोरमायथिदों। भारत हादोरनि हादोरगिरि द्रौपदी मुर्मु बिथाङा भारत संबिजिरनि राव दानस्लायनायखौ मालायालम, माराठी, नेपाली, पान्जाबी, बड', काश्मीरी, तेलुगु, उड़िया आरो असमियाजों लोगोसे मोन 9 रावफोराव फोसावदों। संविधान की स्वीकृति की 76वीं वर्षगांठ के शुभ अवसर पर हम मलयालम, मराठी, नेपाली, पंजाबी, बोडो, कश्मीरी, तेलुगु, उड़िया और असमिया इन 9 भाषाओं में भारत के संविधान के विमोचन के आज साक्षी होंगे। जी हाँ, इनमें बोडो और कश्मीरी का पहली बार संविधान में संस्करण होने जा रहा है और अन्य भाषाओं में कॉन्स्टिट्यूशन का अपडेटेड संस्करण शामिल है, जिसमें पंजाबी का संस्करण 50 साल के बाद हो रहा है। माननीय राष्ट्रपति जी, कृपया इनका लोकार्पण कर इस क्षण को इतिहास में स्वर्ण अक्षरों से अंकित करने की कृपा करें। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ बर' रावाव भारतनि संबिजिरखौ मावख'आरि महरै बेखेवनाय आरो फोसावनायनि थाखाय भारतनि हादोरगिरि आरो मानगोनां गाहाय मन्थ्रि बिथांखौ गोथौयै साबायखर आरो मान बावहरदों। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा कच राजबंसि हारिनो एसटि होनो नागिरनायखौ सोंलुनिफ्राय मिथिना माखासे दुखु मोननाय फोरमायथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों दासान्दि सोलिबाय थानाय थासारि आरो आसाम आयेन आफादाव बोखावजायै गवालपारा जिल्लानि कच राजबंसि हारिनो एसटि होनो नागिरनायखौ सोंलुनिफ्राय मिथिनो मोनना दुखु फोरमायथिदों। गुबुन फारसेथिं एसटि मर्यादा होनांगौनि दाबिजों क'क्राझाराव थानाय सिलाराय भवनाव कच राजबंसि हारिनि गासैबो माहारि आफादफोरा खौसे जथुमदों। मोन 6 हारिफोरनो आसाम केबिनेटआ एसटि होनो नागिरनायनि बेरेखायै मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी बिथाङा खौरांगिरि मेल लादों आरो खौरांगिरि मेलनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। दिनै बिटिसिनि गासै मोन 5 जिल्लायाव बनजार रेलि खुंफुंगोन होनना फोरमायथिदों गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी बिथाङा। बे समाव जोङो गासै रायजो राजानिसिम दिनै उदालगुरि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलिनिफ्राय जे जोङो खौरां मेल लेंदों आरो बे खौरां मेलनि गेजेरजों जोङो गाहाम हामलायनाय जोङो बावहरग्रोबाय आरो दिनै बे खौरां मेलावनो आंजों लोगोसे बाहागो लानो हादों दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, हारिमु नेहाथारि मानगोनां ससियेल इस्लारि आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मानगोनां आफादगिरि कर्नेल एस दैमारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो नेहाथारि बिरखां नार्जारि आरो गुबुन गुबुन जे जोंनि एबसुनि बिथांमोना बाहागो लानो हादों आरो दिनै जोङो गिबियावनो खौरांगिरि नोंथांमोननिसिमबो जोङो गाहाम हामलायनाय आरो जोङो गिबियावनो जोङो साबायखरखौ बावग्रोदों। गुबैयै जोङो दिनै हरखाबै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मावखुलिनिफ्राय जोङो दिनैनि बे खौरां मेलखौ बेनि थाखायनो लेंदों
जे दिनै जोङो नुबाय थादों आरो जों नोजोरबो होबाय थादों जे थाखानाय एसटिनि खहा खालामनानै आसाम सरकारा मोनद' हारिनि एसटि होनो लाहार फाहार जे खालामनाय जेनाखि मोनसे प्रक्रिया बेखौ बिथांमोना ट्राइबेल अर्गेनाइजेसनफोरा बा जों दुलाराय बर' फरायसा आफादा बा सिसिटुआया बा गुबुन गुबुन माने ट्राइबेल अर्गेनाइजेसनफोरा होबथासेयावबो दिनै आसाम सरकारा बेखौ माने बन्द' खालामाखै बिथांमोननि जेरैखि मोनसे इनिशिएटिभ बेखौ बिथांमोना कन्टिनिउ दिनै लाखिबाय थादों बिनिनो फोथायजाथाव सुलुंनिफ्राय जों मिथिनो मोनदों जे दिनै मोनाबिलियाव दायो मोनाबिलियाव माने आसाम मन्त्रि आफादनि केबिनेट मेलनि गेजेरजों मरान मथक आरो बोखावजायै गवालपारा जिल्लानि राजबंशिफोरखौ थाखानाय एसटिनि केटेगरियावनो एसटि खालामनायनि थांखि लागोन आरो बेखौ गाबोन एसेम्बलि सेसनाव टेबोल खालामनायजों लोगोसे बेखौ गनायथि लानानै बिथांमोना भारत सरकारनिसिम दैथायहरनायनि मोनसे लाहार फाहार बिथांमोना दिनै खालामबाय थादों गमामायैनो आसाम सरकारा बे थांखिखौ एसेम्बलियाव गनायथि लानानै भारत सरकारनिसिम दैथायहरनायनि उनाव होबथानांगौआ जोंनि थाखाय गोब्राब जानानै फैगोन दा बे बाथ्राखौहाय जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मिथिखांनायनि उनाव जोङो दिनै थानो हायाखै सिगाङावबो जोङो गुबुन गुबुन हाबाफारि जोङो लाबोदों आरोबाव जोङो दिनै माने मोनदांदों जे आनडिभाइडेड माने जेखिनि मोनसे गवालपारा बे गवालपारानि राजबंशिफोरनो एसटि होनायनि उनाव माने मा होनदों बिटिसिआव बिथांमोना राजखान्थि रांखान्थि आरो जेरावबो बाहागो मोनगोन जाउनाव थाखानाय एसटिफोरा मोनथायनिफ्राय गोजानाव थानांगोन मानोना बिथांमोना एडभान्स आरो बिथांमोना पपुलास बिथांमोना फारफ्रोमबो बिथिङाव जौगानाय बिथांमोना पलिटिकेलि ससियेलि इकनमिकेलि एजुकेशनेलि जोबोद एडभान्स दा दिनै पलिटिकेल मोनसे कम्पालसन थानो हागौ आथिखालनि आसाम सरकारनियाव नाथाय बिथांमोना गावसिनि पलिटिकेल कम्पालसन बेखौ रैखा खालामनानै बा बेखौ एनश्योर खालामनो थाखाय बा सोरखौबा बिथांमोना माबा मोनसे मोनथाय होनो थाखाय दिनै थाखानाय जेनाखि एसटि बेखौ बिथांमोना जिखिनि मा होनदों खहा खालामनो नाजानाय बेयो जोंनि थाखाय माब्लाबाबो गनायथाव जानो हाया जायखौ दुलाराय बर' फरायसा आफाद बा ट्राइबेल अर्गेनाइजेसना बा सिसिटुआया आगोलनिफ्रायनो जोङो होबथाबोबाय थादों बेनिखायनो जोङो थांखि लादों जे बेखौ होबथानो थाखाय बर' आरो ट्राइबेल आफादफोरा गाबोन 27 नभेम्बर बेलासिनि 4 रिंगायाव बनजार रेलि बा टर्च रेलिनि हाबाफारि जोङो बिटिसिनिनो मोनबा जिल्ला क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर आरो उदालगुरि मोनाबिलिनि 4टायाव जोङो रोजा रोजा माने रायजो राजानि बाहागो लानायनि गेजेरजों जोङो बे हाबाफारिखौ जोङो लादों बे माने हाबाफारियाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो बर' माहारिनि जानानै बा ट्राइबेल माहारिफोरनि जानानै जोङो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोङो बाहागो लानो थाखाय जोङो खावलायदों जोंखौ आरो जोंनि मोनथायखौ जोङो रैखा माने होथारनांगोन थाखानाय एसटिखौ जों रैखा खालामथारनांगोन 6 शिड्युल बिटिसिखौ जों रैखाथि होथारनांगोन बेनिनो थाखाय जों गासैखौबो गाबोननि हाबाफारियाव लैहोर लैहोर बाहागो लाफैनो थाखाय जोङो गुरै खावलायदों नङाब्ला फैबाय थानाय समाव जे जोंनि फैबाय थानाय जेनाखि इयुन फैबाय थानाय जे जोंनि फिउचार बा फैबाय थानाय जोंनि फरायसाफोर बा फैबाय थानाय जेनाखि समफोराव जोंनि थाखानाय एसटि आरो बर'फोरनि जेनाखि पलिटिकेलि मोनसे मोनथाय रांखान्थियारि जिखिनि मोनसे जौगानायनि बाथ्रा सोलोंथाइ जौगानायनि जिखिनि बाथ्रा बा गुबुन गुबुन बिथिंनि जेनाखि जोंनि सेफगार्डनि बाथ्रा बियो माने गैया जालांगोन बेनि थाखायनो जोंनि रैखाथिखौ जों होनांगौनि थाखाय जोङो बे मोनसे सोमावसारनायनि हाबाफारिखौ जोङो फोसावनो गोनां जादों जोङो भारत सरकार आसाम सरकार जोङो बिथांमोनखौबो जोङो बुंबाय थादों आरो लकेल जेनाखि काउन्सिल गभर्नमेन्ट बिथांमोनखौबो जोङो बुंबाय थादों जे जों थाखानाय एसटिखौ खहा खालामनानै जेन बिथांमोना जेनाखि एडभान्स बा पपुलास माखासे कमिउनिटि बिथांमोनखौ एसटि होनाया जोंनि थाखाय खैफोद गोनां आरो बिथांमोना जोंखौ खैफोदाव माने खोख्लैनानै जोंखौ बिपदाव जोंखौ दोननानै दिनै गुबुनखौ रैखा खालामनो नागिरनाय आरो गुबुननि सेफगार्ड आरो डेभेलपमेन्टनि बाथ्रा साननाया दिनै माब्लाबाबो बियो जाथावना नङा बेनि थाखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बा ट्राइबेल अर्गेनाइजेसन बा सिसिटुआया बा ट्राइबेल संघआ जों बर' माहारि हिसाबैबो जों आसाम सरकारखौ जोङो खावलायदों आरो आसाम सरकारनि खाथियाव जोङो दाबि दैखांदों आसाम सरकारा जेनाखि थांखि लानो थांबाय थादों बेखौ बिथांमोना थाबैनो रिथिं
रिथिं खालामफिननांगौ आरो थाबैनो बिथांमोना जे केबिनेटआव बिथांमोना थांखि लानानै बेखौ एसेम्बलियाव टेबोल खालामनो नागिरदों आरो एसेम्बलियाव टेबोल खालामखांनायनि उनाव बेखौ माने भारत सरकारनिसिम बिथांमोना दैथायहरनो नागिरदों बेखौ बिथांमोना उइथड्र खालामनानै लानांगौ आरो बेखौ बिथांमोना रिथिं खालामनानै बिथांमोना बै जायफोर माने कमिउनिटिफोरा दिनै एसटी जेनाखि मोनसे बिथांमोना मर्यादा मोननो थाखाय दाबि खालामबाय थादों बिथांमोनखौ बेलेग माबा मोनसे राहानि गेजेरजों बिथांमोननि जौगानायनि बिथांमोननि सेफगार्डनि बाथ्रा बिथांमोननि माने भबिष्यत माने रांखान्थि जौगानायनि बाथ्राखौ सरकारा साननो हायो बेखिनि बाथ्राखौहाय जोङो दिनै नैबे उदालगुरि जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि मावखुलिनिफ्राय जोङो बेखिनि बाथ्राखौ जोङो सरकारनि फारसेथिं जोङो दैथायहरदों लोगोसे गाबोननि जानो गोनां जेनाखि मोनसे जोंनि बनजार रेलि हाबाफारि बेवहाय जोंनि मोनथायनि थाखाय जोंनि रैखाथिनि थाखाय जोंनि सेफगार्डनि थाखाय जोंनि सिक्स शिड्युलखौ जोङो रैखा खालामनांगौनि थाखाय आन्दोलन खालामनानै मोननाय मुंख्लं खालामनानै मोननाय जेनाखि जोंनि मोनसे सिक्स शिड्युल बेखौ रैखा खालामनांगौनि थाखाय गासैखौबो लैहोर लैहोर बाहागो लानो थाखाय आङो दुलाराय फरायसा आफादनि जानानै आङो गासैखौबो गुरै खावलायहरबावबाय फिन खेबसेबाव गोजोन